जोंनि बर' थुनलाइ सिबियारि जोंनि भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि गासै आरो रायजो राजा आरो लोगोसे जोंनि बर' थुनलाइ आफादखौ मोजां मोनग्रा बर' थुनलाइखौ मोजां मोनग्रा बर' हारिखौ मोजां मोनग्रा गासैनिसिमबो भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि महरै आङो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय जे दिनै जोंहा जोबोर मोनसे गोजोनथावना बाथ्रा आरो बुंनो थाङोब्ला जोंनि भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि थाखाय बे मोनसे जारिमिनारि सान दिनै जोङो जोंनि भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मावख' हिसाबै जोङो बेखेवजेननो हादों दा बे न'आ जोंहा सरकारि न'मोन आरो बेखौ गिबियाव गुबुना बाहायदोंमोन आरो बिथांमोनजों सावरायनायनि गेजेरजों जों भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि अरायथा जों न' बानायनो हानाय समहालागै जों बेखौ बाहायथ'नो होननानै जोङो बिनानै बा सावरायलायनायनि गेजेरजों जोङो लाथ'नाय जादों आरो बेखौ जोङो जोंनि भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जा नयं बा मावख' बे मावख'नि नयंनि मुंखौ जोङो सुबुं आगदारि धनेस्वर स्वर्गियारिनि मुङै जों दोननाय जादों आरो बेनि ओंथिया जे जोंहा धनेस्वर स्वर्गियारि बिथाङा जोंनि बोखावजायै बै समनि दरं जिल्ला थानाय समाव मंगलदै जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बिथाङानो गिबि माने फाउन्डार माने आफादगिरिमोन आरो बिनिफ्राय बिथाङा जेला साख्रि मावनानै दंहैयोमोन मालिगावआव आरो बे समावनो बिथाङा सिफुं मेगाजिन लाइसिखौ बिथाङा दिहुननो हादोंमोन बिथांनि इडिटरशिपआव आरो बे हिसाबैनो जायनि जोंहा दिनै मोनसे ट्रेनबो दङ सिफुं पेसेन्जार ट्रेन मुङै आरो बिथांबायदि सासे जोंनि जिल्लाखौ दाजेननाय समनिफ्राय खामानि मावबोनो हानाय बा गोदो बर' थुनलाइ आफाद दाजेननाय समावबो बिथाङा बाहागो लानो हादोंमोन होननानै जों मिथिना मोन्दों आरो गावनो बिथाङा बुंदोंमोन आरो बिथांनि थुनलाइ सोरजिनायनि फारसेबो बिथाङा आखाइ दङ आरो धोरोमारि बिथिङाव बिथाङा भेरगाव माने माबानि बिथाङानो गिबि माने फाउन्डार आफादगिरिमोन होननानै जों मिथिना मोन्दों दा बिब्दियै सासे समाजारि खामानि मावनायनि थाखायनो गोबां खेब साख्रि गारनानै बिथाङा बर' थुनलाइ आफादनि बर' हारिनि खामानि मावलांनाय आरो बे सुबुंखौ जोङो एसे अराय गोजोर बा गोसोखांना लाखिनो हानाय बायदियै जोङो जायनि बिथाङा आरो मोनसे मुंख'थावना बाथ्राया जाबाय मा गावनि जोमैनि हरै खन्थाइ बिजाबनि थाखाय बिथाङा मायथाइखौ आं बावना थाबाय बिथाङा माने मंगलचन्दि ब्रह्म बान्थाबो बिथाङा मोनखांबाय उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय आरो बिब्दिहाय बिथाङा रुंसारि जालांबाय हारिनि खामानि मावनानैनो बर' हारिखौ मोजां मोनसोमनानैनो दा बिथांनि मुंखौ जोङो जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मावखुलि बेखेवनाय जायो आरो बे मावखुलिखौ जोङो सुबुं आगदारि धनेस्वर स्वर्गियारि बिथांनि नयं महरै जोङो मुं दोनदों दा बेवहाय जाय बिथांमोना गेदेमा बिथांमोना दिनै बे गोथार हाबाफारियाव भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादखौ बे गोथार हाबाफारि एबा नयं बेखेवनाय हाबाफारियाव मदद होफैबाय बेनि थाखाय आं गासैनिसिमबो साबायखर थाबाय जोङो दिनै थारैनो गोजोननाय मोन्दों भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफाद हिसाबै दानायनि उनाव जोङो गावनि जा मावख' जोंनि मावख'खौ जोङो दिदोमै जों मोननो हायाखैमोन दिनैनिफ्राय जोङो गावनि मावख' हिसाबै दिनै बेखेवना लानायनि उनाव थारैनो जोंनि भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि बिथांमोना मोजाङै दिदोमै थानानै खामानि मावनायनि मोनसे सुबिदा मोनलांसिगोन दा बेवहाय जोङो निस्सय मोनसे जा मिजिं आरो सानस्रि जोङो थुनलाइ बिथिङाव माखासे खामानि मावनांगौ दङ जोङो एचिडुल मोननायनि उनाव जाबायदि थुनलाइनि फारसे जों थुनलाइ आफाद हिसाबै मावनांगौ खामानि दङ दा बेखौ जोङो मावनायनि जोङो थांखि लादों दा बेयाव माबायदिहाय जोङो थुनलाइनि फारसे जोंनि उन जोलै जोंनि लेखा फरा गोरों सुबुंफोरखौ एबा जोंनि थुनलाइ सिबियारि मानसिफोरखौ जोङो थुनलाइ सोरजिनायनि फारसे गोदान मुगाजों गोरोबफानानै थुनलाइ सोरजिनो थुलुंगा होगोन बा होनो हागोन दा बे बेलायाव माखासे जों थांखि लादों दा बे हाबाफारि हिसाबै जोंहा भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादा थारैनो बेखौ गोजोनदों जोङो नैबे 24 जिल्लायावनो जोङो